बयलानो मीडिया रंना हामबाय नरक नखना मीडिया नि बिसिंतै लाई थांनाय 19 तारिख मेओ भारत सरकारनि स्वराष्ट्र दफ्तर থেকে কাইসা সার্কুলার জারি খাইজাখা কাইসা নোটিফিকেশন নিজাখা এক মাস नि बिसिंग बेआईनि भावे फाइनाय बांग्लादेश इते रोहिंग्या रंनो नाइतुगै बंग पुशबैक माखाय बंग हाव किफिलि मारनायनि गैसों आबनि समर्थने न तिनि विशेष भावे चिनि भारतनि स्वराष्ट्र मन्त्री हामबायना बागै मोदीजिना हामबायना बागै जों तिनि आ दाबिनि समर्थने जों तिनि अरो आश्रम बारिनि जत थानसाखै जों अरो तिनि हिमबत हिमलायन बिसिंतै चिनि त्रिपुरा राज्यनिबो बेआईनि भावे फाइनाय बांग्लादेश इते रोहिंग्या रंनो राज्य सरकार दाक्ति दाक्ति नाइतुगै बंग किफिलि रहनानै एबा पुशबैक खायनानि अ दाबिनो जानोगिनो जों तिनि अरो आसाम बारिनि बरक अ बेहेल आमसाय जों तिनि हिमबत हिमलाय दङ ताम हिमबा जों साइमानो चिनियो हाओ आसकाय गोबां मात हागबो विदेशी रक एबा बांग्लादेशी रोहिंग्या रक हाबजाक आमन बागै चिनि देश नि काइसा सिक्युरिटी चिनि काइसा किनिमा सिंचा अवस्था जों दङ ता काइसा अंगै चिनि भारत हाओ चिनि जारा ओरिजिनल सिटिजेन तंनाय रक बरक सिबंनि दाबि साख्रि तंथाय मानि आं तंमान जराओ बरक रो फाइयाबो हाइकाय लक्ष लक्ष बरक चिनि तंथाय चिनि चाथाय चिनि चाख्रि न सेगि तंबायकाय आबो मानि हानानि उचितजा चिनि तिप्लाकाय तेइबो चिनरो जों 184 जन राजानि वंशधर रक चिनि हा तंमानि जों तिनि बुइन बरक हाबमां चिनि राजतंत्र कमावै जगन गणतंत्र अंका आ जराबो चिन क्षमता चिनि तामो प्रशासनिक क्षमता चिनि तामो हिनाय पॉलिटिकल पावर अब जत जों कमाबायखा ओ जागाव जों जदि ओ त्रिपुरा हाव जों नायनायखाय अब कोनो जातिगत इसी अथवा चिनि बरं बांखाय तिबो दाबि कतर खायसिं नुगु तामाखे म जत दफान बांगि ताम वानजै त्रिपुरा थरग मुगली म कोनो धर्म बिया कोनो जाति बिया म काइसा नेशनल इश्यू चिनि जातीय इश्यू विदेशी रंग जों किफिलि रखाय चिनरनि आसल जरा नागरिक रक बंगनि मानथाय बंगनि अधिकार बंग चाकरि मानथानि तेकिजा सेबनाय बरंनो नगरि थानि बंग सामंगरि थानि गोबांमा तेकिजा सेब साब बारिनाय नै जों पयत खाय हायनो बाङिनो जों दिनै भारत सरकार 19 तारिख मेओ जे साख्लाय मंगरिखा दाक्ति दाक्ति रोहिंग्या पे बांग्लादेश रंनो किफिलि रंना बागै अब जों दलायकेन हामबाय मारखौ भारत सरकारनो विशेष में स्वराष्ट्र दफ्तर नो तो प्रधानमंत्री नेतृत्व जे भारत चलित प्रधानमंत्री हामबाय मारी जों आसाम बारि बरक तिनि आइने बागनो चिनि राज्य सरकार चिनि मानिक शाहजी चिनि मुख्यमंत्री नो स्वराष्ट्र मंत्री बनो राज्यनि बनो जों कयो कबगो बबो दाक्ति दाक्ति त्रिपुरा हानि इलिगल इमिग्रेंट्स रंनो दाक्ति दाक्ति नाइतुगै पुशबैक खायनि बांग्लादेश किफिल नेना नंथो नेनै जों तिनि अरो दाबि जानोगोतै भारतनिया सार्कुलारनो जों समर्थन खायो हामबाय सेंट्रल गवर्नमेंट साख्लायजाक जे 19 मे निसिमी जे साख्लायजाक दंमोन जे इलिगेल भाबे भारत हाबै दंनाय बरंनो लुखलायनानै बगे जे नोटिफिकेशन नखरका आबोनि परिबचिनि बरं गोनां अमित शाह जी बबो साख्लाय रेखाजे 30 दिननि बिसिङो जे बांलादेशी हाब दंफैनाय बरंनो जरो तिखायनायनि बगै जे तिनि साख्लायजाक मानि आमा हायखना जों सारा त्रिपुरा आंदोलन खायमायना चुमुचिनि आसाम बारि नङै तिनि आंदोलन खाय दङ जे इलिगेल हाबै दंनाय बांलादेशी रोहिंग्या रक बरंनो स्राय स्रायके रुतुगै गुबुन जागा जेमन तिखाय दंमाहाय चिनरो तेबो गोबां हाबै दंनाय रनो जों गाहामके बंग भेरिफिकेशन खाय बा गाहामके नाया खनै तिखायनाय नंथुन आवन बगै जों तिनि हिमबत खालाय दङ ते तिनि नरेल एनबिसिंते चुमो सारामो सु जे आमहायने एलाकाबो जों सरागमा दंनाय जे चिनि त्रिपुरा हासिनि जे जों भारतनि सिटिजेन ते त्रिपुरानि सिटिजेन दंनाय रक जे इलिगेल भाबे कुनु जागा हाब माने आमहाय नगै तहाकै जे दादातनो तिनि पुलिस बेक करबाय खनै बरं पुलिस जाबार इमान बिसिंतै तिनि बांलादेश पुलिस बेक खरियान बगै तिनि जों आंदोलन खालाय दङ अच्छा ते जे ताबुक सदर हमने बिसिंगो बारि एरिया रको अबाहाय के कुनु इलिगेल भाबे हाबैन रक्टर सं मन तखा इलिगेल भाबे हाबैन चंखेनो किनु तागबो साइज साइके और मान जागे ताब बंग पुलिस बेक खालायमेयाखौ किनु जों खोनाय दङ आबगना जों आंखयनाय चिनि तिनि मिडियान बिसिंतै चिन्डेल बिसिंतै जत लुखुरंनो हजाक तंदि जे बरक
chini kaha sondeho daud tongo o borong chung dakri dakri chung police ni bising kurung ekhane yapare kipri phanan bagano chung tini andolon bo khai tongta emnete taw sawatir para ko chung lugoi tongo amte heno chini oro te kora step na hatun abgan chung tini andolon khai tongo police ni bising te police bo chaite hoi tongo borok bo tini post back khai rahan bagano kintu tebo jahade tibawo tebo kora step na hoi tebo kaham verification man bagai chung tini chung koyung bulai ba yapar ka bang china sam bare ni hate je kuno karone kuno doubt ha ka khoroksa borokno bono jate dadino verification khamen bising tei bono arrest khaya kuno bono post back khanan bagai ba bono kibil hanan bagai no chung already chung chini joto asram bare ne joto chung jara chini ejeti prasang tongnai chung bar ja chung jara chini joto ne tirtorok chung thangaya kunai chung me ku yapajak